बोहैथि बोसोरनि थांनाय दान मोनथामसो सिगाङाव सिखना जोहोलाव नेसनेल पार्क महरै फोसावनाय उनावबो खायसे सुबुङा दासिमबो हादान सिफायबाय थानाय भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारनायनि उनाव सांग्रां नोगोरारिफोरनि गोसोआव गेदेर सोंलु बेरखांदों। मख'नो गोनां बाथ्रादि भारत भुटान सिमायारि ओनसोलनि हाग्रा ओनसोलाव हा दखल खालामनानै हाग्रा दानस्रांनायनि भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारनायनि उनाव हाग्रा बिफाननिफ्राय नायबिजिरहैनायजों लोगोसे गोख्रों राहा लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला भारत भुटान सिमायारि ओनसोलनि हाग्रा दानस्रांनाय बांसिन बाहागोआ क'क्राझार जिल्ला सिंनि हल्टुगाव हाग्रा डिभिजन आरो चिरां जिल्ला सिंनि एसे बाहागोआ दङ। आयेन बेरेखायै हाग्रा सिफायनानै दखल खालामनाय ओनसोलखौ हाग्रा बिफाननिफ्राय इभिकसन खालामनायजों लोगोसे सा 130 जन सुबुंखौ खानाय जायो होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं बे बिथिङाव अरन एनजिअनि नेहाथारि रनजित बसुमतारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। बियो सैथो, आंबो फिजिकेलि भेरिफिकेसन, आङो फिजिकेलि थांनानै नायबाय। जोंनि दादगारि दावागुरिनि ओरै सोनाब फारसे जे 20 स्कुवेर किल'मिटार दैसिम, 20-25 स्कुवेर किल'मिटार, बियो दा जोबस्रांनायनि लामायाव। माब्लानिफ्राय सोलिनाय बे? ओरैनो आंनि माखासे माबानायाव आङो मास मोननैसो, 2 मास 3 मास बिनि गेजेराव दा सोलिगासिनो दङ। डिपार्टमेन्ट हिसाबै माबायदि दायथ' लादों बेनि? डिपार्टमेन्टआ इन्डिपेन्डेन्टलि बिथांमोना खामानिखौ मावनो मोननांगौ। बियो नेसनेल पार्क एनाउन्स जाखांनायनि उनाव खुनु हाग्रा दाननायनि माखासेखौ खालामनो नाङा। आङो लकेलनि जानानै आङो बेखौ फोरमायनो सानो। दिनैहाय जोंनि माखासे वाइल्ड लाइफ स्पिसिसफोर दङ, जोंनो गल्डेन लांगुर, इलिफेन्ट हिउस दङ जोंनियाव। दा बे हाग्राया जोबस्राङोबा बेफोरो बबाव थागोन? दा बिनि मोनसे चेलेन्ज फैगोन जोंनियाव। मोनसे समावदि जोंनि बिटिसि हालामावबो गोदो क्लाइमेट जोङो दुंहाव थासारिया 45। दा बे बुस्थुआ जुदि हाग्रा ओनसोलाव थाया, माबायदि जाहैगोन सानो नोंथांनि बे? बेथ' 100%। जोङो थांनायाव जोङो 40 प्लास जोङो बियो बिदुङा दुंनाया जों हिटजों थानो हायाखै आरो बेजों लोगोसे जोङो फैबाय थानाय समाव जोंहा बुहुद चेलेन्ज जागोन। आरो बेवहाय जोंनि गाहाय हालामनि ओनसोलाव भुटाननिफ्राय जे बोहैबोनाय दै, बेयो मोनसे इरिगेसन जानानै आरो बेवहाय मोनसे इरिगेसन जानानै मोनसे रिफुजिस बायदि जानो थांगासिनो दं जोंनि बे मा होनो लावख्रिगुरि गामिया, फरेस्ट भिलेजआ दा बेफोरबायदि प्रब्लेमाव सोलिनानै दं। बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ सिगांबो बाव इभिकसन खालामहैदोंमोन, नाथाय बाव माखासे राजखान्थियारि मोनसे सोमजिनाय नुनो मोन्दों। बे बुब्लियाव नङामोन जाहाथे संरैखानि लाखिनांगौआव आरो माखासे राजखान्थि सोलियो, बेयाव मा बुंगोन नोंथाङा? राजखान्थि सोलिनायनि खोथाया जाहैबाय, राजखान्थि मोननै राजखान्थिखौ आङो स्पेसियेलि खावलायनो सानो। जोंनि दा एट प्रेजेन्ट जोंनि सरकारनि जे सालायबाय थादों प्रमद बर' सार, सिएम बिटिआर, जोङो बेखौ गोख्रैनो इनिसियेटिभ लानांगौ। जों गोबां जोङो दंफां गायनाय, माखासे जोङो सेडलिं गायनायफ्रा दंस' जानानै जोङो थाखानाय जुदि एफा गिदिर गिदिर दंफां जा फरेस्टखौ जोङो जुदि प्रिजार्भेसन जोङो खालायनानै लाखिनो हायाबा जोंनि थाखाय बुहुत चेलेन्ज जागोन फिउचाराव। अपजिसन पार्टिखौ मा खावलायनो सानो बे बुब्लियाव जिहेतु? अपजिसन पार्टिखौ आं खावलायनो सानो जे बाव संगठन होनांगौ आरो गासै पाब्लिक ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जोंनि चिरां डिभिजन सिङाव थानाय रुनिकाटा ओनसोलनि हाग्रायाबो 120 स्कुवेर किल'मिटार दङ। बेखौ जोङो नेसनेल पार्कजों एटाच जे खालामफाबाय, एनाउन्स खालामजाखाबाय, बेखौ जेरैखि जायाबाबो जोङो बेखौ बासायना लाखिनांगौ जोंनि ग्रेटार पाब्लिक इन्टारेस्टनि थाखाय। बाव खुनु पलिटिकेलनि जोङो बबे रुलिं पार्टि आरो अपजिसन पार्टि जोङो बेखौ जोङो बखिलायनानै जोङो लाब गैया। जोङो फिउचारनि थाखाय बेखौ जोङो जेरैबाबो प्रिजार्भेसन प्रटेकसन खालामनानै लाखिनांगौ होननानै आं सानो।